सुबाइझार बिजनीनिफ्राय सुबाइझार नोंथांमोननो आङो लाइभआव देखायलांगोन लामाखौ नोंथांमोना नायनो हागोन। आं दायो बे समाव थांगासिनो आरो आङो लाइभआव फैया गोबाव सम जाबायमोन नोंथांमोन। दिनै आं लाइभआव फैदों आरो आंनि लोमजाबाय थानायनि जाउनाव आङो ब्लग भिडिअ बानायनो हाथ'वाखैमोन। दा नोंथांमोना नायलांदो आं नोंथांमोननो लामाखौ दिन्थिलांनोसै नङा होमबा। आं फुरा बिजनी टाउननिफ्राय डाइरेक्ट माने सुबाइझार आरोखि ना, माने सलार लागायनाय आं बेखौ नायहैनो नागिरदों। सासे आबादारि आब' दङ बेनाव आं दा थांगासिनो। नोंथांमोन नायलांबाय थादों, नोंथांमोना लामाखौ नायलां माबायदि थांगासिनो दै बिजनीनिफ्राय डाइरेक्ट सुबाइझार। अखा हादोंमोनलै बोथोरा नोंथांमोन, बिराद अन्थाइ फैदों बिजनीयाव। ओमफ्राय ओरै गामि ओनसोलाव माबायदि जादों मिन्थिया, दायो खबर लानोसै। डेन्जार अन्थाइ फैखादोंमोन बिजनीयाव एखेबारे। कमेन्ट खालाम नोंथांमोन जाय जाय आंनि लाइभआव फैदों आरो जायफोर बिथांमोना आंनि लाइभआव फैदों बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय आरो लाइक खालामना होलांदो जाय फैयो लाइभआव। आरो जायफोर गोदान माने दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोन। लोमजाबाय थानायनि थाखाय आङो ब्लग्स भिडिअ बानायनो हायाखै, खिन्थु लासै लासै आङो ब्लग्स भिडिअखौबो स्टार्ट खालामफिननोसै नोंथांमोन। आं दा थांगासिनो बे समावहाय बिजनी लाइमोन नोगोर मोनबाय आङो दायो, बिजनी लाइमोन नोगोर। बेसेबां समाय लायो नाय, थांबाय थानोसै लासै लासै नङा होमबा, एसे टाइम लायो लाथोंसै। आं दा थांगासिनो नै बिजनी लाइमोन नोगोर बारबाय, जोंमा स्कुल मोननोसै। थांगासिनो गाइस। इलेक्सनाबो नै फैगौ खाथि मोनफैथारबाय माने जोंना क'क्राझारनिया मा होनो 7 मेआवसो थांबाय डाइरेक्ट लास्ट फेस। मथा मथि मास मोनसेनि बारायानो दंबावो होनजायो जोंना भट थुनांगौ समाबो। जाहैबाय नै जोंमा स्कुल मोनबाय दे, नैबे बिल्डिंआ नै बारा मोजां देखायनो हायाखिसै, जोंमा स्कुल बिजनी जोंमा स्कुल। दा थांगासिनो आङो। बोथोरा एकदम माने थान्दा जाबाय, माने अखा हादोंमोन नालाय बिजनीयाव। मथा मथि दसेयावनो फुरा अन्थाइ आरो अखा एकदमबारे। जायफोर फैदों लाइभआवहाय नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना होदो नङा होमबा। खालामाखैबा आरो लाइक खालामना हो नङा होमबा। बिदि बाथाबारि सक मोनबाय आं नै दायो। नैबे लामाजों थांबाय, नैबे लेफ्टजों थांबाय मंगलियान, ओमफ्राय आं दा सिदा थांगोन। लाइभआव फैया बिराद गोबाव जाबायमोन, माने समायनिबो आंखाल नालाय ओंखायनो बांद्राय टाइम होनो हायाखै। दासान्दि बिराद बिजि जानानै दङ। फारसेथिं देहानि माने सानाय सुनाय लोमजानाय दा एसे मोजाङाव फैगासिनो दङ देहाया।
खुवा खुनाय बायदि मोनलायथारबायलै समायाथ' बारा जायाखै 4:30 जाथ'वाखै थांगासिनो गारगाव सक मोननोसै आङो नै दायो गारगाव मोननोसै गारगाव सक मोननोसै दावथारला लामाफ्रा थिगानो दंजोबो नायबानो जाबाय ने मथा-मथि एसे लासैनो थांगासिनो दङ फाइनालि आं दायो गारगाव सक मोनबाय बिजनि गारगाव सक मोनबाय आं फाइनालि दे दायो थांगासिनो गारगाव सक बेनो जाहैबाय गारगाव सक बिजनिनि ओरै गारगाव सकनि खाथियावनो मोनसे थाव दिफु दङ बेखौ मोननोसै बावला फाइनालि नै थाव दिफुआ नै बेयो ओरैहाय लेफ्ट साइडआव थाव दिफु नै बेयो लेफ्ट साइडआव आं दा एकदम सिदा थांगासिनो बर' बाजार मोनथ'वाखै दसे उनाव बर' बाजार मोनहैसिगोन थांगासिनो नै एकदम खोमसि जाबायलै टाइमाथ' बांद्राय जायाखै खैथा जाखो दायो नायनि 4:30 जायाखै टाइमा बाट दानो एकदम खोमसि नुलायबाय एकदमबारे बाह थांगासिनो मेसेज खालाम नोंथांमोन मेसेज खालामना हो गारियालाय मा मावखोब्रा बोथोरा थान्दा जाबाय एकदम बोथोरा थान्दा एकदम मोनानाय बायदि नुलायबायलै उफ माथो दैस्लुं जाजोब्बायलै लामायाबो एकदमबारे बास खामारगुरि मोनसे शिब मन्दिर मोनसे खामारगुरि शिब मन्दिर मोजां मोनोलै गामिफ्राव फैयोबा एकदम नेचारेल फ्रेश एकदमबारे मैगं थाइगंफ्राबो जोंनि बर' गामियाव मैगं थाइगं नांगौबाबो फ्रेश मोनो गामिनिफ्रायसो लांनानै जाखायो आं बांसिन मैगं थाइगंखौ आङो बांद्राय माने टाउननिया एकदम हासारनि ना बिराद हासार होयोना बेखायनो गामियावसो बांसिन गामियाव थांबाथाय मैगं बायनानै लाबोखायो बर' बाजार मोनथारनोसै र' बावला एकदमबारे बर' बाजार मोनथारनोसै
खामारगुरि शिब मन्दिर मोनथारसै नै खामारगुरि शिब मन्दिर बारबाथाय ओरै जोंहा बर' बाजार मोनहैसिगोन डाइरेक्ट सुबाइझार आङो माने सलार सिस्टेम लागायनाय मोनसे दंमोन नालाय मैया ओमफ्राय बेखौ आङो दा नायहैगोन आरोखि एकदम लाइभआवनो फैनो समायखौनो मोनालै नोंथांमोन फंबाय बिनानावमोन दिनै गारियाव नै ओरै मा होनो फिटिं खालामनानै लाखाथारबाय आं एकदमबारे लाइभ एसे दिन्थिनो होननानै नोंथांमोननो खामारगुरि शिब मन्दिर मोनबायानो होनदो नै नुबाय दा नैबेनो जाहैबाय खामारगुरि शिब मन्दिर बेल होबाय आङो नै खामारगुरि शिब मन्दिर बेनि उनाव मोनहैसिगोन बर' बाजार होस मोनालायनाय नुबायलै एकदमबारे बोथोरा फाग्लासो बैसागो बोथोर फैलागौलै नोंथांमोन गोसोफ्रानो उरां फारां मोनलायलांबाय बैसागोनि नङा होमबा बैसागो बोथोर फैनायजों बिफांनि बिलाइ गोरलै गोरलै खिलिनायजों ना एकदम गोसोफ्रानो उरां फारां मोनलायलाङोना एकदमबारे बर' बाजार मोननोसै थांगासिनो मोनथ'वाखै लामाया मोजां एकदम दन्दना होस खोमसि जाबायलै फाग्लासो आरो मोनालायनाय जाखोलै दानो 4:00 बर' बाजार मोननोसै बर' बाजार बावथारला र' बर' बाजार मोनथारसै बोथोरा थान्दा जाबाय अखा हानायनि थाखाय दिनै बोथोरा थान्दा जालायबायलै एकदमबारे मोजां एकदमबारे हाब जाथिखोना अन्थाइ फैदोंरा बिजनियाव बिजनि टाउनाव एकदमबारे दसेयावनो दै स्लुं जाजोबखादों एकदम जायफोर बिथांमोना आंनि लाइभआव फैदों बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने
साबायखर होबायलै एकदमबारे बर' बाजार मोननोसै नै बर' बाजार मोनबायानो होनदो बर' बाजार मोनबायानो नैबे जाहैबाय नै आखिथिंहाय बर' बाजार ब्लक नै बर' बाजार ब्लक मोनबाय ओमफ्राय नैबे आखिथिं बर' बाजारनि मेडिकेल हस्पिटाल बर' बाजार एकदम डाइरेक्ट बर' बाजार सक मोनबाय आं ओरै लेफ्टजों थांसै दे ओरैजों एकदम खुख्लुं हादान मोनहैयो सिदा थाङोबा खिन्थु आं लेफ्ट टार्न लाबाय लेफ्ट टार्न लाबाय नै बर' बाजारा बेनो जाहैबाय बर' बाजार बिस्तिबार बारायावहाय माने बाजार जायो बाहाय लकेल मैगं मोननो हायो बिस्तिबार बाजाराव एकदम ओमफ्राय ओरैनोथ' दैलि बाजारा जाखायो खिन्थु बिस्तिबाराव गिदिर बाजार जायो आरो बर' बाजार दा एकदम सिदा थांसिगोन आङो जाहैबाय बर' बाजार हायार सेकेन्डारि स्कुल मोनबाय नैयो आगदाखै मानसिफ्रा मोसौ लायलायबायलै आंनि लाइभ स्ट्रिमिंआव फैनायाबा बे भिडिअ क्वालिटियाबा क्लियार जाखोना जादा आं बारा मोजां मिथिला क्लियार जायाखैबाबो निमाहा होदोलै नोंथांमोन अननानै भिडिअ क्वालिटियाबा माबायदि जाखो आं मिथिला खोमसि जाबायलै खोमसि जालायबायलै फस्लाबारि मोन आं जाहांबाय र' मोनफाखनाफारा मोनग्रोगोन बे फारानि उनाव फस्लाबारि थांगासिनो एकदम जाबायलै एकदमबारे अखाया होख्लायबावसिगोनसो नामा नै माथो अखा थाइफ्रिफिनबाय अखा
बोथोरा सोलायबायलै आयौ बोथोरा सोलायबाय अखा बोथोर फैलायबाय नै अखा हालायबाय मारै जानांगौलै सलार नायनो थांनायालाय बोरै जाबावगोनलै अखा हानानै नै माथो अखासो हाबायनो ओइस मारै जाखोलै माथो अखासो एरा माथो बोथोरा गाज्रि जाबायलै बोथोरा गाज्रि जाबाय बोथोरा ए खालामलायबायलै माथो सलार नायनो थांनाया सलारखौ जाखोलै माथो अखासो हाबाय फाइनालि बेटनापारा बेटनापारा मोनबाय ओइस मारै जाबावगोनलै अखा हाबाय नै अखा हाबाय बेटनापारा